पिकनिक स्पटखौ जोङो रुल मथै जों बेखेवजेनबाय। दिनै बेखेवजेननायाव फैदोंमोन बिटिसिनि इएम गणेश कसारी आरो जोंनि 24 नं नाग्रिजुलि समस्तिनि MCLA भजन दास बेबो फैदोंमोन। दा आरो बाहाय लोगोसे फैफादोंमोन बे नाग्रिजुलि ब्लक डेभेलपमेन्ट कमिटिनिनो TLCCनि चेयारमेन बेबो फैदोंमोन। दा जोङो नैबेहाय जोङो नोंथांनि मिडियानि दारै जोङो साफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्राफोरखौ जों खावलायनो लुबैयो जे जोंनियाव जाहाथे लावखार ओंखाम जाफैयोबा दावराव दावसि खालायनाङा आरो खालायोबा जोंना कमिटियाव डिउटि होनाय भलन्टियार थायो आरो माबाफोर फैनानै माबाफोर उसुबिदा जादोंबा बिथांमोनहा भलन्टियारनि खाथियाव बुंनो हागोन माबा मोनसे उसुबिदा जादोंबा माबा मोनसे नांगौ जादोंबा आरो बाहाय जोङो जानाय जायगायाव गाज्रि दाखालायथों होननानै जों साफ्रोमनोबो डास्टबिन होनाय जाखायो जाहाथे बायदिसिना बुस्थुफोरखौ डास्टबिनावनो जाखां लोंखां ज' गारो आरो प्लास्टिक गिलास बेखौबो दस्रायाव लेथेर फिथेर गारालासिनो डास्टबिनावनो ज' गारथों होननानै जोङो लावखार ओंखाम जानो जायफोरनाखि फैगोन आरो फैबाय बिथांमोनखौबो जों खावलायबाय आरो खावलायगोन आरो खावलायनाय थाबाय। बे जायगाया माबायदि जिहेतु लावखार ओंखाम जानो? बे जायगाया जोंना लावखार ओंखाम जानो थाखाय जोबोद मोजां गुसु थान्दा एरिया। फेमिलिफोरखौ लानानै जोंहा बाहाय लावखार ओंखाम जानो थाखाय मोजां सुबिदासिन जेरै भुटान हाजो दङ साहाथिंहाय दंफां लाइफां सोमखोर दंफां लाइफां दङ दैमा दैसा दङ गोगोम दैमा गिदिर मोनसे दङ बेजोंनो बेनिफ्रायनो थिखांनाय केनेलफोर दै फिसा फिसा दंग' लांनाय जोंहा सानजाथिंबो सोनाबथिंबो दङ दैनि थाखाय जेबो आंखाल गैया आरो जोंना बाहाय भलन्टियारफोर थाखाजोबो हिसाबै फेमिलिफोर जेसेबांफोर मानसिफ्रा बाहाय पिकनिक जाफैदों दिनैसिमबो जोंनाव उसुबिदा मोन्दों होनना बुंलाङाखै जोंखौ बुंदों मा साबायखर फंबायमोन बेबायदिनो गार्डआव दोननानै जुदि पिकनिक जाहैयोबा आरो नोंसोर डेभेलप जागोन होननानै बुंलांबाय थादों।